खुलुमबाय आसाम जोंनि बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोन बयखौबो आंनि भिडिअ नागिरनो नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय। लोगोफोर आङो दा बे भिडिअखौ बानायदों पुलिस बाजारनिफ्राय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ सिगांनिखौ जुदि नायदोंब्ला मिथिनो हाबाय जे आङो माने मैयाहाय मोलिनों भिलेजाव थांदोंमोन लोगोफोर, एशियान क्लिनेस्ट भिलेजाव। मैया आङो माने 12थायावसो ओंखारदोंमोन, बेनिफ्राय साननै 12थायाव, ओमफ्राय बेनिफ्राय आङो 5थायावहाय सहैदों। बेनो आंनि माने गोरोन्थि खालामनानै लानाय जादों, मानो होनना बुङोबा बिराद टुरिस्टफोर फैयो नालाय माने मोलिनों भिलेजावहाय हमस्टे जे थाग्रा हटेल्सफोर माने बेफोर माने बुकिं जादोंमोन, जेबो माने थाग्रा खुलाया गैलामोन। आङो नोंथांमोन फैफिननानै आङो हरनि 8थासोआवसो आङो पुलिस बाजारावहाय सफैफिनदों। पुलिस बाजाराव हटेल नागिरबाबो मोनाखै। नोंथांमोनाबो माब्लाबा जुदि फैयोब्ला मोलिनों भिलेजाव थांनायनि जुदि प्लानिं खालामोबा नोंथांमोना फुङावनो ओंखारलांनो हागोन आरो एक्सप्लर खालामनानै, आरो जुदि नोंथांमोना हजोंनो मोलिनों भिलेजाव थानो गोसोब्ला बेयावबो थानो हागोन, आरो जुदि नोंथांमोना मोलिनों भिलेजाव थानो गोसो गैयाब्ला डाइरेक्ट बेवहाय फैफिननानै हटेलफोरखौ मोननो हागोन। लोगोफोर आंनि बुंनांगौआ बेनोमोन, आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दा नायलांबाय थादो। दायो आङो माने शिलंआवहाय फैदोंब्लाबो आं एसे एनैल' एक्सप्लर खालामनो हासिगोन। आङो दिनैहाय माने थांफिनसिगोन जाहैबाय आरो लोगोफोर। आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो मट' ब्लगिंआव। लोगो मोनसिगोन मट' ब्लगिं लोगोफोर। हेल' लोगोफोर, आङो दायो थांगासिनो दङ मोलिनों भिलेजाव। नोंथांमोना नायदो लामाफोरा माबायदि, पुरा हाजो दंजोबो आरोना सेर सेर। मा होनोमोनलाय, कफिबो नुदों आङो। स्पेसियेलि माने आलुआहाय बांसिन दङ बे जायगायाव। नोंथांमोनाहाय फैब्ला नुनो मोनगोन। बे सिजनाव फैब्ला नुगोन आरोना, जेनेबा नोंसोरो आलदा सिजनाव फैबा आलदा नुनो हागौ। अखायाबो नागारनायनि नामखौनो लाया लोगोफोर। माने आङो केमेराखौनो माने दसेनो खेवलाय, दसेनो लागायलाय, दसेनो खेवलाय, दसेनो लागायलाय। लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन, माने भिउसआ साबसिननिफ्राय साबसिन जाबाय आरोना। माने डेस्टिनेसनखौ मोननोसै नालाय, मोलिनों भिलेज माने समायना रमायना लामा, आरो नोंथांमोना नुनो हादों बेसेबांबा मोजां मोजां भिउस। लोगोफोर नायनो हागोन नै, बे लामाया माने फाथ्ला फाथ्ला आरोना। बेल' प्रब्लेमा, माने बिराद खुवा खुयो आरोना, बा थाबायनासो थांनांगौ। लोगोफोर नोंथांमोना नुनो हाबाय जे मोलिनों भिलेजखौ माबायदि, बिराद क्लिन आरोना मोलिनों भिलेजा। नै बेहाय मोनसे चार्च दङ, नै नोंथांमोना नायनो हागोन। मोलिनों भिलेजनि सिङाव मोनसे चार्च दं, चार्च अफ दा इपिफानी मोलिनों, फाउन्डेड इन 1902। ना फैयोब्ला बेयाव थानो हागोन आरामसे बिन्दासनो। नोंथांमोना नै जुदि हमस्टेनि मबाइल नाम्बार नांगौबा बेवहाय नायनानै लानो हागोन। नै हमस्टे दङ, नोंथांमोना नै नैबे मबाइल गामिया बेबायदि आरो दा, नोंथांमोन नायनो हागोन। नै माब्रै बेखौ बेरायजोबनांगौबा आथिङानो रहायजोबगोनलै लोगोफोर। आङो बेरायजोबनो हानाय नंला, ससेल' बेरायहैनानै थांसिगोन। नैबेयाव आश्रम दं।